गासो दासो नांला 10 जन खामला आजिखालि 10 जन लायाबा रायजो जानो मोनला दा 10 जन लानायनि नोंखो मानसिफोरा बांनांगौ जोंनि बर'आ खमायलांदों नङा नों 10 जन लानायनिखायनोथ' नोंखो बेयाव गावखौनो हाखर जावनानै फब नागिरदों माथो हा मा जागोन दालाय से बर'आ बांनांगौ अमार जानांगौ बर'आ 10 जन गाहाम 15 जन गाहाम हिनजाव लायैखायनो बर'आ मालायजों नासय जादों नाथाय बर'आ नासय जानो नाङा बांलांनांगौ जे हायो बांनांगौ हानायमानि मानसिफ्रा 20 जन गाहाम लानोसो नाजानांगौ बांगाला जेरै बांगाला 30 जन 40 जन लायो जों बर'फ्रा हिनजावसाफ्रा मालाय बांगाल जुंगाल जोंसो थांदों बांगाल जुंगाल जों थांस्लाय जोंनि बर'आनो लाजोबनांगौ नोंथाङा गोसो दं नामा बुंबा आङो दाबो लानो 30 जनसो मोनबा लागोन 30 जन हाला माथो नंखायनो हिनजावफोरखौ मोननो लुगैयो आं नाथाय हिनजावफोरानो गोसो थोआ आखा दंमोन आरो आखा दंमोन नोङो माहायबा हाथाइफोरखौनो मानजिया बांगाल जुगालजों दाथां आंजों एसे हायो फै होननानै आं सानबाय थायो खिन्थु फैया बिहारिफोरजों थांस्लायसाय मेघालिफोरजों थांस्लायसाय मुस्लिमजों थांस्लायसाय नांगौ आंनो लाखिजोबगोन हाया खै बिगा दं हाया जिसेयानो था सानै लाग्रा नोंसोरो गावबा गाव हाखरा जाव आरो गावबा गाव हाबनो था होदो साला हिनजाव सानै लानायनि दांबाय बे सासेयाथ' साबा बे सासेया साथाम हिनजावानो हो बिसोरखौ हा होदो साला माहानि एसां टेम्पार बिसोरो हिनजाव सानै साथाम लाग्रा बिसोरो साला हो साला हिनजाव सानै साथाम लाग्रा बिसोरो हो हिनजाव सानै साथाम लाग्रा बिसोरो लागाव हो गासो दासो नांला होनदों दासो